जोंनि सालाकाटि स्पर्ट्स प्रमोशन ससाइटिया थांनाय 2013 मायथाइनिफ्राय जतिन इस्लारि फुटबल जोलुर बादायनाय होगासिनो दङ। देग्लाय 9थि जतिन इस्लारि जोलुर बादायनाय। जों बे ओनसोलाव सालाकाटि ओनसोलाव जोंनि गथ' गथायफोरखौ जाखांफुनाय सेंग्रा सिख्लाफोरखौ थुलुंगा होनो थाखाय, खेलायाव दावगाहोनो थाखाय, खेलायाव गावबा गावनि रोंगौथिखौ बेरखांहोनो थाखाय जोङो जतिन इस्लारिखौ बासिना लानानै बिदिनो माबा होगासिनो दङ। गोसोखां फुटबल जोलुर बादायनायखौ होगासिनो दङ। जतिन इस्लारिया क'क्राझार जिल्ला फुटबल एस'सियेशननि गायसनगिरि आफादगिरि नेहाथारिमोन। बिथाङा 1952 सनावनो नेहाथारि जादोंमोन। क'क्राझार जिल्लानि गायसनगिरि नेहाथारि महरै आरो थिग बिदिनो रेफारि बर्ड गायसनदोंमोन, बिनिनो बे आफादगिरिमोन। थिग बिदिनो क्रिकेट एस'सियेशनबो गायसनदोंमोन क'क्राझाराव। गावनि बै समाव बेयो गायसनगिरि नेहाथारिमोन आरो मोजां गेलेयोमोन बे सासे। आरो बियो 1988 आसाम सरकारनि गेलेनाय बान्था मोनदों। बान्था नङा, माने पेन्सन मोनदों। बेनिखायनो जों दिनै थांनाय 20 नभेम्बरनिफ्राय सोलिफुबाय थानाय बे जतिन इस्लारि फुटबल गेलेनायखौ दिनै जोबथा गेलेनाय बादायनाय जादों। बारलांफा क्लाब खान्थालगुरि आरो बारहुंखा क'क्राझार एसिया दिनै बे जोलुर बादायनायाव बाहागो लागासिनो दङ। जों बिदिन्थिदों बे जतिन इस्लारि फुटबल जोलुर खुंनाय लोगो लोगोनो बे ओनसोलनि जाखांफुनाय सेंग्राफ्रा गेलेनायाव थुलुंगा मोनगोन, दावगानो खाबु मोनगोन आरो बेबायदि गेलेनायखौ नुनानै बिथांमोनहाबो दावगानायनि सम सुजुग लागोन, बेखौनो मिजिंथियो। बान्थायाव जतिन इस्लारि महरै मुङै मोनसे ट्रफि दङ आरो 40,000 देरहासारनाय टिमनो 40,000 रां होगोन। ओमफ्राय रानार्स आपनो जायगानि महेन्द्र नारायण ब्रह्म बसुमतारीनि मोनसे रानार्स आप ट्रफि होनाय जादों। बेखौ फिसाजो ज्योति ब्रह्मआ होदों फिफानि मुङै। महेन्द्र नारायण ब्रह्म बसुमतारीया जादोंमोन जिल्लाबासि बासुगावआव बर' थुनलाइ आफादखौ गायसननाय जादोंमोन। बेयाव गिदिर मोनसे बर'नि महासभा खुंनाय जादोंमोन। बे महासभा खुंनायनि बिथाङा बानजाय आफादनि आफादगिरिमोन महेन्द्र नारायण ब्रह्म बसुमतारीया। दा बिथांनि मुङै रानार्स आप ट्रफि होनाय जादों। बे रानार्स आप ट्रफिजों लोगोसे बिथांनि अनजालि फिसाजो ज्योति ब्रह्मआ 25 रां बान्था होगोन। गोजोन्थों।